Hello everyone, once again welcome back to the channel. आसा खालामो इसोरनि उनाव नोंथांमोन बयबो मोजां दं। फैलायबाय दिनै गोबावजों खेबसे नोंथांमोननि सिगाङाव खामानि थायो, but it's not possible to share everything in social media. दा दिनै जेबो इम्पर्टेन्टआनो होननांगौ जाहैबाय, ससेल' खिन्थु कन्टेन्ट आं सानखांदों गोसोआव, बुजिनो मोनदों माखासे खामानिफोरखौ मावनायावहाय जे आं बर'नि उइदिन दा बड' रेसनि खोथाखौनो आङो बुंगोन। बेवहाय नैबे मोनसे खोथाखौ आङो सानबाय थादों, जोंनि बर'आव जे UPSC दानि गोदान देरफुनाय सेंग्रा जालियाफ्रा सोरबाया बेबादिनो थाल लाया, सिरियास लाया, खिन्थु सोरबाया जोबोद सिरियास लायो आरो जायफोर UPSC आव होनो कचिंफोर सेन्टार खुलिदों, बेफ्राव दिल्लीफ्राव थांनानैबाबो सोरबाया लाहैदों, ओमफ्राय सोरबाया जोंनि ओनसोलावनो लादों। दा बेनि फिथाइखौथ' मिथिखायो नोंथांमोना। बेफोरबादि UPSC पास जानाय आरो UPSC पास जाखांनानै अफिसार रेंकआव साख्रि मोननाय जोंनि गेजेराव गोबां थानांसिगौ। आं बेखौ गोसो सानबाय थायो, हास्थायबाय थायो, जाजानो लुबैयो। बर'फोरनिफ्राय, सेंग्राफोरनिफ्राय बे सिरियास जानांगौ जिबनाव मालाबा। बेनिफ्राय नैबे मोनसे खोथा, सिगांनि सिचुवेसनाथ' आलदा, दानियाथ' एसे आपलिफ्ट जालांबाय, जों डेभेलपआव फैगासिनो दङ। दा थेवब्लाबो बे खेथ्रआवहाय नैबे उकिल, गिदिर उकिल, हाइकर्टआव खामानि मावनो मोननाय, सुप्रिम कर्टआव खामानि मावनो मोननाय एक्सपिरियेन्स गोनां उकिलफोरजों माखासे गियान नलेज लानानै जोंनि बे फैबाय थानाय इयुनफ्रा, आरो जायफोरा एसे एक्सपिरियेन्स उकिल हिसाबै गागुफोर दङ बर'निफ्राय, जाय गिदिर केसफोरखौ हेन्डेल आरो गिदिर माखासे जाथायफोरनि सायाव रिसार्च खामानि मावनो, आं मिथिगौ कयेकजनखौ, उकिलफोरखौ मावनो मोननायफोर दङ। बिथांमोननिफ्राय जोङो जायफोरा ल' फरायनानै उकिल मावदों बिथांमोनहा नलेज लानांगौ। आरो जोंनि गेजेराव गोबां ल' फरायनानै उकिल जानो हानाय जानांसिगौ। हाइकर्टआव ओरैबादि एभेलेबेल जाहैनांगौ, खामानि मावनो हानाय, गिदिर सुप्रिम कर्टआव थांनानै खामानि मावहैनो हानाय। बे मोननै बुस्थुखौ आङो नोजोर दासान्दि आङो एट प्रेजेन्टआवहाय आङो जाबादि अबजार्भ खालामदों, एकदम मास्ट आरो बेफोर जोंनि बर' हारिनिफ्राय एकदमबारे एभेलेबेल थाथारनांसिगौ प्रेजेन्टआवहाय नांगौ। दा दिनैनि खास भिडिअ'आथ' बेनोसै, हुरा बिदिनो फैबाय थागोन, लोगो मोनलायबाय थागोन। दा एसेखिनियावनो आं दोनथ'नो सानबाय। नै अखाबो हासिगोनसो नामाथाय, स' हामथ'बाय नामा, दोनथ'नोसै लोगोफोर। जायफोरा जोबजासिम नायबाय आरो सापर्ट खालामबाय बिथांमोननिसिम रोजा साबायखर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।